लालफुलाव माजबाद पुलिस आरो 23 नं एसएसबीनि जथाय अपारेशनाव 147 किल'ग्राम गांजा हमदों आरो सासे गांजा सिखाव फालांगिरिखौ हमनो मोनदों। पुलिस आरो 23 नं एसएसबीआ थांनाय मोनायाव माजबादनि गुदु हाग्रानिफ्राय गांजा हमनो हायो। अदालगुरि जिल्लानि माजबादनि सीमा ओनसोल आरो खाथि खालानि माजबादनिफ्राय लाबोबाय थानाय समावनो 147 किल'ग्राम गांजाजों लोगोसे सासे गांजा फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय गांजा सिखाव फालांगिरिखौ माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं लामाबारिनि 30 बोसोर बैसोनि सिखदेव किसान होनना सिनायथि होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मोनायाव मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपानी पुलिस थानानि बिबानगिरि आईसी चित्रनील दास, एसआई जुबिन काटार लालफुल थाना आरो 23 नं एसएसबीनि दैदेननायाव मोनसे जथाय अपारेशन खालामनाय जायो। अपारेशनाव बिसोरो माजबादनि आसाम अरुणाचल सीमायाव थानाय हाग्रानिफ्राय 147 किल'ग्राम गांजा आरो सासे सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। नाथाय माखासे सिखावफोरा खोमसिनि खाबु लानानै खारखोमा लांनो हायो। उनाव पुलिसआ सासे सेंग्राखौ गांजाजों लोगोसे माजबाद पुलिस थानायाव लाबोयो। हमनो मोननाय गांजानि रायजो गेजेरारि अनुमान खालामनाय हाथायनि बेसेना 14.70 लाख रांसो जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि पुलिसआ बेनि सायाव मोनसे केस नम्बर 19/25 रेजिस्टार खालामदों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। माजबादनिफ्राय जतिननाथनि रिपर्ट, एनबिटि लाइभ। मेडिकल तो करा नहीं। उठाइছে।